दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 2 अक्ट'बर माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै गोजोननि सुबुंगुमा आरो मुलुगनां अहिंसा सान फालिथाय खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फाटगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे गोजोननि सुबुंगुमा आरो मुलुगनां अहिंसा सान फालिथायनि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ आफादनि फिरफिलाखौ बिर होनायजों जागायजेनो। बेनि उनाव माहारियारि फिरफिलाखौ बेखेवनानै होयो जनता फरायसालिमानि गोरायुं सुबुं बसुमतारिया। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि सावगारियाव बिबारजों मान बावजेनो क'क्राझार फरायसालिमानि बारग' गोरायुं डक्टर सुरत नार्जारिया। बेनि उनाव मुलुग गोजोननि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोयो। गोजोन खौसेथिनि थाखाय हानजा सुरो। बेजों लोगोसे हाथियारनि समाजखौ गैया खालामनो अहिंसानि मोन्थोरजों सिगां फारसे आवगायलांनो आरो हाथियारजों मोजां समाज दानो हाया बेनि फारसे रादाब बिलाइनि थांखिजों माखासे नमुना हाथियारखौ सावो। पाटगावनि गोजौ फरायसालिनि बे लांगोनायाव महात्मा गान्धीनि जोनोम सान बा माहारिनि बिफानि जोनोम सानखौ जों खुंफुंदों आरो बिनि गेजेरजों बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय फिरफिला माहारिनि फिरफिला बिरहोनाय गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय आरो लोगोसे सिम्बलिक आर्म्स बार्निं सेरेमनि जों लादों। बिनि गुबै जाहोनानो जाबाय जे जोङो अराय सान्थि गोजोनखौ लुबैयो। जों अहिंसानि मोन्थोरजों थांना थानो लुबैयो आरो बे अहिंसानि जि देश बा जि मोनसे गणतान्त्रिक देशआव रायजो जानानै जोङो अहिंसानि गेजेरजों बा रावखौबो हिंसा खालामाजासिनो जोङो सान्थिनि गेजेरजों बर' हारिखौ गायसननाय बा जौगाहोनाय बर' हारिनि अधिकारखौ गणतान्त्रिक आन्दलन बा हिंसा गैयै आन्दलननि गेजेरजों सान्थिनि गेजेरजों जोङो मोनफुंनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावबोबाय आरो मावलांनांगौ दङ बेखौ जों मावगोन। खिन्थु दिनैनि समाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDFBनि मोनब्रै ग्रुपआ सान्थि सुक्ति खालामबाय। 2003आव BLTआ सुक्ति खालामबाय आरो बे सुक्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मदद होदों। जों थाफादों आरो जोंबो सागानगिरि हिसाबै थादों। जाहोना जाबाय जे जोंनो गोजोन नांगौ आरो गोजोन सुक्तिनि गेजेरजों जोंनि अधिकार जोंनि जौगानायनि थाखाय जोंनि हारिनि सिनायथि हारिनि मोन्थाय गासैबो बिथिंखौ जोङो मोनफुंनायनि गेजेरजों दिनै मावनानै लानांगौ आरो दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया सोलिबाय थादों। बेबायदि समाव दिनै आरोबाव माखासे ग्रुपफोरा अहिंसानि लामाखौ नागारनानै हिंसानि लामा लानानै गोसोआव आबेग आरो गोसोआव इमोसन सेन्टिमेन्टनि माखासे बाथ्रा लानानै हाग्रायाव थांफिननायखौ जों खोनानो मोन्दों। मोनसे नङा मोननै आरो दिनै बिथांमोनखौ 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीनि बा अहिंसानि साननि सिगां गुबै लामायाव लाबोफिननो हानाय जाबाय आरो बयबो जोथोन लानायनि गेजेरजों बिथांमोनखौ बुजायनायनि गेजेरजों सरकारनि इनिसियेटिभनि गेजेरजों बे जाफुंसारबाय आरो बेखायनो जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिनि गेजेराव आसामबासि आरो भारतबासिनि गेजेराव मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे जोङो मालाबाबो हिंसानि लामाजों जोङो थाबायबोफेराखै थाबायनाय नङा। जोङो अहिंसा गणतान्त्रिक पन्थानि सान्थिनि गेजेरजों जोंनि अधिकारनि बाथ्रा बुंनायाव हिंसायारि जाथाय जाबोदों। जोंहा शहीद जादों मुंख्लं जादों आरो बिनि खुद्रिनानै हाथियारनि सोमावसारनायबो जादों आरो बे हाथियार सोमावसारनाया दिनै अधिकार मोनफुंनायनि उनाव सान्थि सुक्तिनि उनाव दिनै जोबफैबाय। दा बेखायनो जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खावलायदों जे बर' हारिनि कुनु सासे सुबुंनि आखायाव जाहाथे इलिगेल आर्म्स जाहाथे बे आइनि अस्त्र रावनियावबो थाया। खारन सिलाइ आरो गुलि बारुदनि सोदोबखौ जोङो खोनासंनो बाबाय आरो बेजों समाजा हिंसानि हिंसाजों गाग्लोबजानानै थायो आरो जेब्ला हिंसाया थागोन बेयाव फरायनाय हारिनि बाथ्रा साननाय राव थुनलाइनि सोरजिनाय बा नोङो रांखान्थि जौगानाय समाज जौगानाया मालाबाबो जायगा मोननाय नङा। जेराव हिंसा जायो बेयाव जेब्लाबो असान्थि जागोन। दा बेखायनो हिंसाखौ नागारनानै असान्थिखौ नागिरनानै सान्थिनि लामायाव बयबो हाबा मावनो थाखाय दिनै जों समायखिरा लादों आरो दुलाराय बर' माहारिया जेब्लाबो सान्थि लुबैयो जौगानो लुबैयो। गोरिब गुन्द्रानि जौगानायनिफ्राय लानानै हा हुनि मोन्थायनिफ्राय लानानै सोलोंथाइनि गासैबो अधिकारनिफ्राय लानानै साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै जोंनि अधिकारफोरखौ फुरायै आबुङै जों मोनफुंनांगौनि थाखाय गणतान्त्रिक सान्थिपुर्ण लामाजों जों हाबा मावनांगोन आरो जायखिजाया हिंसा जायखिजाया असान्थि जायखिजाया बे आइनि अस्त्र लानानै गुलि बारुदनि जों गेलेनायनि जि मोनसे जोंनियाव टेन्डेन्सि दङमोन जोंनियाव जि मोनसे सानस्रि
सम सम जाखांबाय थायो सोरबा नङा सोरबा इनस्टिगेट खालामो सोरबा नङा सोरबा थुनज्लायो बेखौ जोङो ज्राब गारनानै जोङो अहिंसानि लामाजों गोजोननि लामाजों बर' हारिखौ गोजोनै जों गायसननांगोन आरो बेखायनो दिनैनि बे हाबाफारिया बर' हारिनि थाखाय बेसेबांबा ओंथि गोनां आरो बेयाव गोबां जोंनि माने गागि माने दैदेनगिरि आरो गागि माखासे गान्धियान बिथांमोना बाहागो लागोन आरो बिथांमोना बर' समाजनो मोनसे मेसेज होनानै दिनै गालांगोन गोजोन्थों।